Ani betan lai. Pasti biar ini. Ini registrasi dan lock sih sih. Sekarang berapa ding? Ada taran deng sih lucunya. Ngerti na? Bukan sih. Mungkin aja parbat demen na, ekdom nih. Sing thangnya esti tarana, mana deng thamane. Jodeng आरो दं थामाव दोंसे खादों बेखौ ज' सोमोन नांथारना दङ याव दा नैबे जोंथिं थांनाय थारुन आरो दा बे थारखौ होआगौमानि जोंनि गामियानो माने कारेन्टआ बन्द दा नै होगासिनो दासो जोंनि रायजोआसो दानगासिनो दा बे जोंनि खामानि नङामोन एसटिनि लाइन नालाय जा गाज्रि गोलैखादों नै बिफाबो गिदिरथार देंगौ नांगौ याव ओरै एंगना स' बुंगोन नामा दे बुंलाय दे अजा ओरै गाखोदो दा सिंग्राया आराम माबाजों दावदैजों मिथिबाय Wow. Dia dah sini kita dah ni satu lah thang. दे थाब दानदो Oi. एफा खस्थ' Satu lah. ओइ मेथाइ बिहरखादो मेथाइ ओंखाय लाइननि थाखाय एसेबां खस्थ' खालामनांगौ जोंना फंबायफ्रा आरो आंथ' जाला नै आखाइ थिफ्लेबावोसो नै खामानि मावनो गोरों एसे नै थिफ्लेबावोसो निखौ मा होनोमोनलाय फाथै आवनाय फाथै आवनि Jayu, hari mana jayu? हाबाफ्राव होयो मिथिबाय हाबा फाथै मोनाब्ला बेफोरखौ हाबाफ्राव होयो ससे फोजोबखाबाय आं नै गैखाला दे बे बिन्दुखौ मा नांजाबाय थादों Sebi. Sekarang macam kita sih. बिजों हो आरो थेवो सासे आरो नोङो हालासो सिथिं सिथानो गथ' सिथिं सिथा होबावो नोंलाय हमथानो दिगदार जायो आहा बुंबाय जोंना मोख्रा मासेया बेयाव थाहैबावदों सासे थुफाजानो गिजों खाख्ल'आवसो थाहैबावो हामगौ सिद' बानायनो बिदिनो बेबायदि साख्रि होबा मा जायो नोङो बोरै हा ओरै हाबदो ओरै थ'रो सानजाजों सुवालासो बेजों फैदों जोङो खामानि गैया सैमायाबो नायदो बेजोंमोन ना नै थारा जनानै दं थारा नै दोंथाम जनानै दङ सेसा थागोन नालाय सेसा
दै लिसुनाखौ मोनामबाय